खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरग्रोबाय। दिनैनि गाहाय रादाबखौ लाबोदों एनडि प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव। बे चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनैनि गाहाय रादाब, खुंथाय गोहोआव फैयोब्ला निखावरिफोरनो बोसोराव 72,000 रां एकाउन्टआव सोनानै हरगोन राहुल गान्धी। नोंथांमोना नायगासिनो दङ एनडि प्रेजेन्ट इउटुब चेनेल। बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै जौगाहो। दानिया फैदो आबुं रादाबाव। फैगौ ल'कसभा बिसायख'थिनि गेजेरजों कंग्रेस दोलोआ गोहोआव फैयोब्ला हादरनि गासै गोरिब नखरफोरनो बेंक एकाउन्टनि गेजेरजों मिनिमाम बेसिक इनकाम गेरेन्टि बिथांखिनि सिङाव बोसोराव 72,000 रां सोनानै हरबाय थागोन। बे बाथ्राखौ कंग्रेसनि आफादगिरि राहुल गान्धीआ दिनै गोदान दिल्लीयाव फैगौ ल'कसभा बिसायख'थिखौ मिरु खालामनानै कंग्रेस मावफुं आफादनि जथुम खुंनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। कंग्रेसनि आफादगिरि राहुल गान्धीआ फोरमायनाय बादिब्ला, थांनाय 5 बोसोराव हादरनि सिङाव थानाय निखावरि सुबुंफोरा बायदि रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जानांबाय। कंग्रेस दोलोआ हादरनि निखावरि सुबुंफोरनो बिजिरनाय होनो थांखि लादों। बे थांखि बादियै कंग्रेसआ बिसायख'थियाव देरहासार जानानै गोहोआव फैयोब्ला साफ्रोम निखावरिफोर जायफोरा दानफायाव 12,000 रांल' खामायो, बिसोर नखरफोरनो बोसोराव बाङायैब्लाबो 72,000 रां जागायनानै होनो थांखि लादों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव कंग्रेसनि आफादगिरि राहुल गान्धीआ बिजेपिनि सायाव गाग्लोबनानै बुङो दि नरेन्द्र मदि सरकारा हादरनि बयनिख्रुइबो दोहोनिसिन सुबुंफोरखौ खरसा खालामनायनिख्रुइ उदां खालामनो हायोब्ला कंग्रेसआबो हादरनि 20% निखावरि सुबुंफोरनो बोसोराव 72,000 रां बेंक एकाउन्टनि गेजेरजों सोनानै हरनो हायो। बे मुलाम्फाखौ कंग्रेसआ गोहोआव फैयोब्ला हादरनि 25 कौटि सुबुंफोरा मोनगोन। बे बिथांखिखौ मावफुंनो थाखाय कंग्रेसआ आथिखालाव दाजाब दानख' खालामखाबाय होनना फोरमायनानै कंग्रेसआ होनो लानाय बेबादि राहाखौ दासिमबो मुलुगनि दरसेबो हादराव नुनो मोननाय जायाखै। नाथाय बेखौ कंग्रेसआ गोहोआव फैयोब्ला मावफुंनानै दिन्थिगोन होननानै गोख्रोङै फोरमायो। लोगोसे कंग्रेसआ होनो लानाय बे मुलाम्फाखौ हादरनि सिङाव थानाय गंफ्रोम नखरफोरा जाय नखरा दानफायाव 12,000 रां खामायो, बिसोर मोनजोबनो हागोन होननानै बुंबावो। मख'नो गोनांदि फैगौ ल'कसभा बिसायख'थियाव दोलोखौ देरहासार खालामनायनि मिजिंजों बे खेबाव बिसायख'थिनि गाहाय आयदायाव गोबां गाहाय आयदाफोर थागोनब्लाबो हादरनिफ्राय निखावरि जेंनाखौ बोस्रांनाय थांखिया जर'खा आयदा महरै थागोन होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो कंग्रेसनि आफादगिरि राहुल गान्धीआ थांनाय 2019 आव कंग्रेसआ MGNरेगा बिथांखिनि गेजेरजों हादरनि गंफ्रोम निखावरि नखरफोरनो 100 सान खामानि मावनायनि गेरेन्टि होनानै कंग्रेसआ गामियारि भारतनाव मोजां मुंल' आरजियाखैमोन, नैथि खेब गोहोआव फैफिननो हादोंमोन होननानै थांनाय 2017 मायथाइयावबो UPA दैदेननाय कंग्रेस खुंथायआ हादरनि गासै 70,000 कौटि आबादारिफोरनि खरसाखौ रेहाय होदोंमोन। मख'जाथाव दि थांनाय 2018 मायथाइनि जोबथा बुब्लियाव हादरनि सिङाव थानाय 14 रायजोफोरनि गेजेराव 13 रायजो फारियै मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगढ़आव खुंलांनाय बिधान सभा बिसायख'थिनि समाव आबादारिफोरनो खरसा जानायनिफ्राय उदां होनायनि रादाय खानानै बिसायख'थियाव देरहासार जादोंमोन। फै जों अब्ला राहुल गान्धीनि बुंनाय रावखौ बिजिरना नायनि। राहुल गान्धीनि बुंनाय रावा बेसेबांसिम सैथो जामारगोन? मोनफ्रोमबो दोलोनि आफादगिरि एबा बिजाथिफोरानो बिसायख'थिनि सिगां बेफोरबादि गोदै बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरनिफ्राय भट मोननो थाखाय लुबैयो एबा हास्थायखायो। बेफोरखौ जों सानना नायोब्ला सिगांनि समफोरावबो नुबोखाबाय। खुंथायनि गोहोआव थाबोनाय समफोराव कंग्रेस सरकारा माबायदि सरकार दाबोदोंमोन आरो माबायदि सोलिबोदोंमोन। रायजो राजाफोरनो एबा गोरिब निखावरिफोरनो सरकारनिफ्राय जेरैबादि रांनि अनसुंथाइ मोननांगौमोन, थिग समनि गेजेराव बेफोरबादि मोननो हायाखिसै। सोरबा मोननाङिफोरासो मोनदों आरो सोरबा बायदिया मोननो खुद्रियै
थैना थांबाय अब्लाबो गरसेबो रांनि अनसुंथाइखौ सरकारनिफ्राय मोननो हायाखिसै। अब्ला बेसे दुखुनांथाव आरो बेसे बिखा खामथाव। आरोबाव बिनि गेजेराव जों नुनो मोनबावोदि बिसायख'थिनि सिगां सिगां बिबुंथि लाखिनायजों लोगोसे समायखिराबो लाखिबोदोंमोन। जोंनि बिटिसि हालामनि मोनसे फिसा बिपिएफ सरकारजों एलायन्स जानानै एबा लोगो जानानै बिसायख'थिनि समाव देरहाहोनानै खुंथायनि गोहोआव फैयोब्ला बिजेपि सरकारा बर'फोरनि बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांना होगोन होननानै सतबांसा लाखिनायाबो दिनै फैमाल। दिनै बर'फोरा एबा बिटिसि सरकारा थगायजाबावबाय। बिसायख'थिनि समा दिनै सफैफिनबावबाय। अब्लाबो नरेन्द्र मदिया एबा बिजेपि सरकारा जों बर'फोरनि जेंनाखौ सुस्रांना होनो थाखाय आगानसेबो आवगायबोआखै। अब्ला बेसेबां फोथाय खेबस' खामानि मावबोदों। बिनिखायनो रायजोफोर, दिनैनि बे समा जों गावखौनो गाव नायबिजिरनायनि सम सफैबाय। बे सुंद' खौरांनि गेजेरजों आं नोंथांमोन बयखौबो खावलायहरोदि बेफोरबायदि थासारिखौ नुखानानैबो जाय दोलोआ बिजेपि सरकारजों लोगोआव दं बिसोरनो माब्लाबाबो भटखौ दाहो। सानै हयै गुसु मेलेमजों नोंथांमोनाबो बिजिरनानै नायदो बबेबायदि दोलोआ आरो सोरबायदि बिजाथिफोरा खुंथायनि गोहोआव फैयोब्ला बर' हारिनि मोजांनि थाखाय एबा इयुन जोलैनि थाखाय मोजां हाबा मावलांगोन। बेफोरबायदिखौ नायबिजिरनायनि सम सफैबाय। दिनैनि बे सुंद' रादाबा बेयावनो दोनथ'बाय। दिनैनि बे सुंद' रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।